खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब नेसनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना दासान्दि गोबाङानो आंनि बे बड' जब नेसनेलनि वाट्सएप ग्रुपआव गोबाङानो एसएमएस खालामहरगासिनो दङ जोंहा बे ग्रेजुवेट आनएमप्लयमेन्टनि स्कलारशिपनि पेमेन्टआ माला हाबगोन माब्रै जाना दङ स्टेटासा बेखौ सोंहरगासिनो दङ जों माला स्कलारशिपखौ मोननो हागोन बिनि बागै गोबाङानो सोंहरगासिनो दङ दा आङो बांसिनखौनो रिप्लाइ होनाय जायाखै दा आं बे भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों जाहाथे बयनिबो गासिबो कनफिउजनआ दूर जायो गोजान जायो दा बिनिखायनो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायदो जाहाथे मोजाङै मिथिनो हायो जोंहा पेमेन्टआ माला हामारगोन आरो जायफोर बिथांमोना देग्लाय बोसोराव गोदान एप्लाइ खालामनो सानदों बिनि थाखायबो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनाय जादों जाहाथे नोंथांमोना एप्लाइनि डेटखौबो मिथिनो हायो बबे मासाव जोंहा एप्लाइआ जायो बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन दा बिनिखायनो नोंथांमोना जाहाथे बयबो भिडिअखौ जोबजासिम नायो गासिबखौबो मोजाङै डिटेल्सै मिथिनो थाखाय आरो जाहाथे बयबो नोंथांमोना गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो जाहाथे बेबादिनो स्कलारशिपनि स्किमनि बागै माखासे गभर्नमेन्टनि स्किम आरो साख्रिनि बागै नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थानो हायो लोगोफोर जोंहा आं दायो लोगोफोर गभर्नमेन्ट अफ आसामनि अफिसियेल वेबसाइटआव दंफैयो डिपार्टमेन्ट अफ वेलफेयार अफ लेन्ड ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस जोंहा बे अफिसियेल वेबसाइटनिफ्रायनो बे ग्रेजुवेट आनएमप्लयमेन्ट स्कलारशिपनि एडभार्टाइजमेन्ट आरो एप्लिकेसन फर्मआ रिलिज जादोंमोन दा बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव फैनांगोन आं दायो बेहाय दंफैखायो बेहाय फैनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव फैयोबा नुनो मोनगोन नै लोगोफोर बे जाहैबाय जोंहा 2020-21 सिजननि एप्लिकेसन फर्मआ दा बेहाय बुंखादों नै एडभार्टाइजमेन्टआ बेनोमोन जोंहा बेहाय होनाय दङ माबादि केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हागोन बिनि बागै बेहाय होनाय दंमोन आं बेखौनो नोंथांमोननो थांनाय बोसोरावबो भिडिअ बानायनानै खोन्थाखादोंमोन ओमफ्राय नैबे जाबाय एप्लिकेसन फर्म बे फर्मखौ लानानैसो जोङो एप्लाइ खालामनांगौमोन बिनि बागैबो आं नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन दा आं बे एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोननो डाउनलड खालामनानै खोन्थागोनसै जाहाथे जायफोर बिथांमोना गोदान एप्लाइ खालामनो नागिरदों बिथांमोना माब्ला एप्लाइ खालामनांगौ मा समाव बिथांमोननि एप्लाइ खालामनायनि डेटआ फैयो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनि दा लोगोफोर जोंहा बे थांनाय बोसोरनि एडभार्टाइजमेन्ट दा बे एडभार्टाइजमेन्टआ जोंहा 2020 नभेम्बर मासाव बे ओंखारना फैदोंमोन दा नभेम्बर मासनिफ्राय जोंहा डिसेम्बर माससिमहालागै थादों एप्लाइ जानाया दा नोंथांमोना नेनांगोन दा नभेम्बर डिसेम्बर मासावनो जोंहा देग्लाय बोसोरावबो एप्लाइआ स्टार्ट जागोन दा नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो सानदोंबा नभेम्बर डिसेम्बराव नेबानो जाबाय बे एडभार्टाइजमेन्टआव मोजाङै डिटेल्स होनाय दङ माबायदि जानांगोन बैसोआ बेसेबां जानांगोन बेखौ बे होनाय दंजोबो नोंथांमोना नायबानो जाबाय दा आं नोंथांमोननो खोन्थानोसै जायफोर बिथांमोना पेमेन्टखौ नेगासिनो दङ एबा थांनाय बोसोराव जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामनाय आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि दा लोगोफोर जोंहा बे एडभार्टाइजमेन्ट बेहायनोथ' अफिसियेल वेबसाइट नालाय गिबियावनोथ' नोंथांमोना पेमेन्टखौ मोनगोन जेब्ला बोसोरसे जागोन दा बोसोरसे ओरै आरो लोगोफोर थांनाय बोसोर जोङो नभेम्बर डिसेम्बरावसो एप्लाइखौ खालामदोंमोन नालाय गिबि खेब खालामनाया ओमफ्राय दा जोंहा पेमेन्टआथ' बोसोरसे जाबासो नोंथांमोना मोनगोन होनना मिथिखायो बयबो स्कलारशिप जेनेबा बे पस्ट मेट्रिकआनो जाया मानो गासिबो स्टुडेन्टनि स्कलारशिपफोरानो बोसोरसे जाबासो मोनखायो दा नोंथांमोनाबो बोसोरसे नेनो नांगोन दा नभेम्बर डिसेम्बरावसो एप्लाइ स्टार्ट जादोंबा जोंहा दा पेमेन्टखौ मोनगोन बायदि जोंहा सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर बे मास मोनथामनि गेजेराव नोंथांमोना बे स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन दा लोगोफोर जोंहा स्कलारशिपनि एमाउन्टआ दंमोन 50,000 दा नोंथांमोना बे 50,000नि गेजेरावनो मोनगोन दा नोंथांमोननि पेमेन्टआ सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर बे मास मोनथामनि गेजेराव नोंथांमोननि पेमेन्टआ हाबगोन आरो लोगोफोर पेमेन्ट हाबनायनि सिगां मोनसे खोथाया बेनो इम्परटेन्टआ जादों नोंथांमोननि बे एप्लिकेसन फर्मआ एक्सेप्ट जागोन ना जायाखै बिनि बागैबो नोंथांमोना दा जेबो मिथियाखै रावबो जेबो आपडेटआनो गैया दा नोंथांमोना लोगोफोर गिबियावनोथ' पेमेन्ट होनायनि सिगां बिथांमोना नोंनो बे 50,000खौ बेंक एकाउन्टाव सोहरनायनि सिगां बिथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव लोगोफोर बेनिफिसियारि लिस्टखौ होनाय जागोन बेनिफिसियारि लिस्टखौ बिथांमोना बे होगोन दा बे बेनिफिसियारि लिस्टआव जायफोर केन्डिडेटफोरनि नामा फैगोन बिथांमोनासो बे स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन नाथायबा बे बेनिफिसियारि लिस्टआव नाम फैयाखैबा अब्लाथ' नोंथांमोना बे स्कलारशिपखौ मोननाय नङा नोंथांमोननि नामा बेनिफिसियारि लिस्टआव फैनांगोन अब्लासो नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोनगोन बिथांमोना बेंक एकाउन्टाव नोंनो बे 50,000 रांखौ सोहरनायनि सिगांनो बेनिफिसियारि लिस्टखौ होखागोन जुदि बेनिफिसियारि लिस्टआव फैबाय होमबालाय फैनायनि उनाव मास मोनसे एबा सप्तासे बेफोरनि उनावनो पेमेन्टआ हाबगोन नोंनि बेंक एकाउन्टाव दा बेनिखायनो बेनिफिसियारि लिस्टआ माला होगोन बिनि बागै मिथिनो थाखायबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्ला बेनिफिसियारि लिस्टआ फैगोन अब्ला आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन आरो लोगोफोर नोंथांमोना चेक खालामफैबाय थानो हागोन नैबे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै बे बेनिफिसियारि लिस्टआव नाम फैगोन ना फैया बेखौ नायनो थाखाय बे अफिसियेल वेबसाइटआव फैनांगोन आं बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना चेक खालामनो हागोन दा बेखिनियानोमोन दा नोंथांमोनाथ' बयबो कनफिउजनआ दूर जाबाय जानांगौ गोजान जाबाय जानांगौ नोंथांमोना
पेमेन्टखौ दानो मोनथ'वा नोंथांमोना जायखिजाया सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर बे मास मोनथामनि गेजेराव नोंथांमोना पेमेन्टखौ मोननो हागोन दा आं सिगाङावनो भिडिअ खालामखाबायमोन अब्लाबो आं नोंथांमोननो गोदानै भिडिअ खालामफिननाय जादों जायफोरा माने मिन्थियाखैमोन गोदानमोन माने गोबाङानो सोंहरबाय थानायखाय आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरनाय जाबाय गाज्रि दामोन जायफोर बिथांमोना सिगाङाव नायखांनाय बिथांमोननिसिम आं निमाहा बिबाय दा भिडिअ बेखिनियानो लोगोफोर माबाफोर सोंनांगौ दंबावोबा नोंथांमोना बयबो भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना लोगोफोरनो बयनोबो जाहाथे भिडिअखौ शेयार खालामो जाहाथे बे स्कलारशिपनि बागै मोजाङै बयबो मिथियो पेमेन्टआ माला हाबगोन बिनि बागै मोजाङै मिथियो दा भिडिअ बेखिनियानो लोगोफोर बेबायदिनो आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों।